नामाहाय बेदर जाखुमानांगौ आंहा ओरैनोबा हाबायाव बोरादलु बोरादला खालामनानै बेदरखौनो मोनजायाखै आंहा थेने थेने ओंखाम संग्रा न'निफ्राय खावखुमानानै लाबोनो हादों आं बे फेन्दा मोनसेखौ सोरबासो नुफैगोन नामाबा रावबो फैथ'वाखै बे समावनो सम जानानै लानि र' आफि आयौ बाला आफि बाहेराव मानसिफोर दंफैयो साहा फुदुंना हैफै गामिनि मानसिफोरजोंबो सिनाखि जाफै आयौ बाला मा जाबावनांगौ जाखो दे बेदर जानायखौ नुजानो गिनानै बेदर मन'नाया हारायानो नांथारा थाबाय खुगायाव आयौ दा मा जाबावनांगौ जाखो दे आफि सिखारदो बे खनायावलाय मानो जिरायनानै थाबाय थाखो दे दुखु खालामबाय थानांला दे बे न'खरनि बिहामजो जाबाय जेब्ला बे न'खरावनो थाखानांसिगोन नों फिसालायानो नोंखौ लाबोबाय जेब्ला आरो नोंसा नोमायाबो नोंखौ जोंहानावनो हरनो लुगैखादोंमोन बेनिखायनो रुजु रुमु रायजो जादो दे फिसा थाबैनो फिसौफोरनि मोखांबो देखायहोदो बाल बुरिया फिसा खांबा मेसिनसो सानखोना माखो आंखौलाय आंहा बेयावहाय बेदर जाखुमानानै हारा नांथानायनि खस्थ' मोनदों बे माबा फिसौनि दावराव बालसो आफि आलासिफोरा नेगासिनो दङ दे सिखारदो मानसिफोरा मा साननांगौ जाखो बिहामजो गोदानानो जेबो मावथारा होननानैसो बुंगोन मा होनखो आयै खुगायालाय मा जाखो मा जानाया आयो बेदरखौलाय मानो बिदि जानाय नोंलाय खुगायानो माथो हारायानो नांथानानै दङ आयो मा जानांगौ जाखो बमर'खौ फन खालामनि आं दिनै नोंखौ आं बिराद अनगोनलै हांग्रिमोन्दै बोरो मानसिया अननि आं मा बेलाय आच्छा बोरो थाइबानि लारु लाइजामसो नामाब्रा माथो लाइजामानो मारलै र फरायना नायनि आं आंनि आंगोनि डियार नालि नामाबो नालिलाय माथो गिबियावनो आंनि गोसो गोथारै लिरनाय लाइजामखौ नों अनजालि नालिया नाजावगोन होननानै मिजिंथिबाय ओ सना नालि नोंखौ आं मोजां मोनो दैसानि दै बायदि जिरि जिरि नों नङाब्ला बे बुहुमाव आंहा लाथिख' नोंनि मुंजोंनो आंनि हाङा सुरु नोंनि मुंजोंनो आंनि हाङा जोबो नोंनो आंनि अक्सिजेन नोंनो आंनि दै बिनिखायनो अनजालि नालि नोंखौ आं खालामगोन आंनि बिसि बिनिखायनो नों आंखौ दा मुगै नङाबा आं थैनानै थांगोन मानो होनोब्ला नोंनो आंनि बुहुम बिनिखायनो आंनि अननायखौ दा नेवसि अनजालि नालि नङाबा आंनि आखाइखौ आं हानानै लागोन थाबैनो फिननायखौ हरगोन होननानै आं मिजिंथिबाय एसेनोसै नोंनि अनजाथाव एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा नाथाय आं नोंनि खर'आव गाखोआ नालि 143 माने आइ लाभ इउ आला बिफायासो आंनि लाइजामखौ फरायबाय माथोलाय दाना मा जाबावनांगौ जाखोब्रा सिरि सिरि थाखुमायाबा जानाय नङा ओइ प्यार में आन्धा कानून वारे बे मा बेयो जाहैबाय औवाजों बानायनाय मोनसे पेपार आच्छा बे पेपाराव मा बोब्रेदों माबा आखरा मोजां जाथों होननानै सिन बोनानै होदों आरोना मानसिफोरा सोरनाबा गेद्दा गेद्दि जायोना ओमफ्राय बे सिननि गेजेराव मा दं मा दंमोनथाय आं बाबाय आच्छा गोसोखांहोनांगौ नामा हांग्रिमोन्दै मा जालायखो मैगंनि हाग्रासो दांबाय दङमोन आं नुबाय नों सालानि आखलखौ मालाय सोरबा सिख्लानो लाइजाम लिरलायदों लाइजाम लिरनायासो थाबाय आरो बेना खामानिया बेलेग खामानि गैबावला आबा मालाय सोरबा नालिनो नालियानो बिनि बुहुमनो बिनि अक्सिजेननो बिनि दैनो आरो नालिखौ मोनाबाथाय मालाय आखाइ हाब्रेनानै लागोननो देलाय हां लायालासिनो थालाय नोंना नालियासो हांबालाय देलाय हां लायालासिनो 1 मिनिट थालाय देब्रा हां लायालासिनो थालाय नालियासो नोंनि हांबालाय नोंनि दैबालाय नोंनि बुहुमबालाय दे हां लायालासिनो था गन्थंआव हमथे मा जालायखो खर' सानाय मोनदों आच्छा बाहानाबाजि हांग्रिमोन्दै नोंनि सेखाखौ बेनो होलाय मालाय नालिखौ मोनाबा आखाइ हागोननो प्रेक्टिस खालामखा बेथा देनां हिनजाव मोनाबा आखाइ हानानै लानांगौना बेथा प्रेक्टिस खालाम बिदिसो होनमारदों होनबा हिनजाव मोनाबा आखाइ हानो होनलायनाय सिखाया ला होनदोंना गावनि फिसालाखौनो आंनि थाखायबा आखाइ हाया मालाय हिनजावनि थाखायबा आखाइ हानानै लागोन ना जल्दि आखाइ हा होनबा हाना लानोसै आं नोंसोर बेवहायनो खुसि दङबा हानानै ला प्रेक्टिस खालामनानै ला आखाइ हानो ओंखारलायग्रा आहा मानोसै होनबा हा माखौथो नायबाय थाखो आखाया आहा मानोसै होनबा होनबायना नों नालिनि थाखाय आखाइ हानो नागिरदोंब्ला आंनि थाखाय मानो हाया थै ओंखारलायनांगोन लासिं मालाय सिख्लाफोरनि थाखाय आखाइ हानो ओंखारलायग्रा नोंनि आखाइखौ उन्दैनिफ्राय आं ओरैनो आबोर
बेयावनो आरे मा नायबाय थादों हा माखौथो नायबाय थाखो हानानै लादो दाइनि कुछ काला है क्या नोंखौबो स्कुलाव थांनायखौ बन्दसो खालामना होनोसै आं आंलाय मा जालायखो नोंसोर साला सिख्लाफोरनो लाइजाम लिरग्रा मेसेज गेलेग्रा हा सिख्लाफोर मोनाबा थैनो ओंखारग्रा आं थैनोनो ओंखाराखै आच्छा बिदाया थैनो ओंखारदों होनबा लागे रह आं हले स्कुलाव फैबाय मा जाखो आखाइ हाना लानाया हा हामाथानांगौ होनबा आयै माथो नेगासिनो दं आंबो दे हानानै लादो हामाथानांसिगौ आरो एसेबां हाजानो लुगैदों होनबा गावनि फिसालानि आखाइखौ माथो माथो नंदों हादो हा बिमा बिफानि थाखायनो हानानै लादो आरो आं हाया मानो औ मानो गावनि फिसालानि आखाइखौनो एसेबां हाजानो लुगैयो होनबा नोंसोर आंलाय सिख्लाफोरखौ ओरैनोसो सिगिदों दा मालाय सिख्लाखौ सिगिलायो नोङो आयै आंना फिसालाया सिख्लाफोरसो सिगिग्रा जाबाय होनबा आयै आं मिन्थिथारामोनहाय मा आयै आंना फिसालाया गुन्दासो जाबाय होनबा सिगि सग' खालामग्रा सिख्लाफोरखौ आयै बिदिसो फिसा हौवा खांबाय होनबा आं दुखु जानाङाब्रा एफा गाज्रि सिगियाना आं होमबालाय मानोथो सिगिनाय नोंलाय बिसोरा बिराद गिबाय खोमा सिख्लाफोरा ओइ साला बिमायाबो बिनो फिसायाबो बिनो बैफोरबायदि गिलु बालु सिगिनाय नङा होमबालाय माथो मालाय गोसो गोरबो मोननो थाखायसो सिगिदों दा मालायनि गोसोखौ सिगिबानो मोनो आफा मालायनि गोसोखौ बेफोरबायदि सिगि सगा लानो आयै मा होननानै बुजाबावनो आं माने आङो मा होनबावगोन आं साला मा होनांगौ जाखो साला सिख्लाफोरासो बिनि अक्सिजेन बिनि बुहुमनो बिनि हांनो साबेसे सिख्लाफोरनो बेफोरबायदि लाइजाम लिरखो नोंलाय हा साबेसे सिख्लाफोरनो मबाइल नाम्बार रानखो नोंलाय रावनोबो रानथ'वाखै रानाखै नोंनि गोसो थोनाय सिख्लाफ्रा आंनावसो फन हरबावो साबेसे सिख्लाफोरखौ फथायना दोनदों साबेसे सिख्लाफोरनो आखाइ हानो होननानै बुंनानै लादों उनाव थाङै थुङै आंनावसो खासनफैजोबा गैला आरो मा राव जाखो बेलाय माने खोथायाव बुंदों आरो ना दानि सिख्लाफोर बिसास खालामजायाना बेनिखायनो बुंखाबाय आरो एमाव बेथाया दायनोनो मेनोनो गोसो रानलाजोबनानै होदों आंखौसो डिस्टार्ब खालामो खायसे खायसेया जागोन दे आफा आं रावखौबो फन खालामनो होआ नोंखौ आरो दिनैनिफ्राय बेफोरबायदिल' लाभ लेटार नुथों वाट्सएपआव मेसेज हरनाय नुथों गारनायाव गैया फंसे दाम होआ मानो सिख्लानि थाखाय आखाइ हानो ओंखारलायग्रा दिनै न'आव सानसे थानांगौ बियो न'आव थानानै बारिनि हाग्राफोरखौ गासिखौबो स्रां खालामजोबनांगौ नङाबा दिगदारसो दं मावगोन ना मावा आं मावा मानि मावा बेलाय मावाबा ओंखाम मोनजागोन मावहैथां नङाबा नोंनि मबाइल वाट्सएपआव आं रावखौबो मोजां मोनला आं रावखौबो गोसो थोनो लुगैला आं दिनैनिफ्राय सन्यासि जानोसै साधु जानोसै होननानै नोंनि फेसबुक वाट्सएप स्टेटासआव सेस स्टेटास लगायजोबनानै होगोन आं पस्ट खालामजोबनानै होगोन आं इदि नङाब्रा होमबालाय बारियाव खामानि मावहैथां जागोन साला आसलथे सोर नालि जालायखो बेलाय नामाबो नालि हा नोंहाबो फिसालानि लाइजामखौ लानानै सोर नालि होननानै सोंबाय थानोसै नामा लाइजामफोरा सावहैबायनोसै आं सावा देनां बिहामजोफोर लाबोबा बेफोर लाइजामखौनो फरायथि होनांगौ आंहा माथो बेलाय मानि ब्लेकमेल बेलाय आखाइ हालायनो ओंखारलायनाय जायखौनो बिहामजो लाबोआ मानो आंबो बे लाइजामखौ दिन्थिफिनथारगोनलै बापरे दिनैनि निउसआबो माथो आंनिसोलै गावनि निउसखौलाय बोरै फरायथारनांगौ जाखोब्रा आं फरायालै आंनि निउसखौ जाया डाइरेक्टरा बुंखादों फरायथारनांगौ होननानै दे केमेरा एक्सन रेडि रब्रा आं मालायनि निउस फरायग्राया गावनि निउसखौ बोरै होनोब्रा बेखौ जों मिथिया टिआरपि मेटार दे आच्छा दे लाब्रा बड' रादाब चेनेलाव आं बमब्रमा बयनिबो आगोमा दिनैनि ब्रेकिं निउसावनो दङ जाय हिन्जावखौ आं मोजां मोनदोंमोन बे हिन्जावखौ खावनो थांनाया मालाय हिन्जावखौसो लानानै फैबाय आं मिथिगौ माखासे मानसिफोरा आंखौ मिनिदों नाथाय मा खालामनो जानांगौआ जाफ्लांबाय बेवहाय आं गावखौ दुसिनायनि अनगा जेबो राहायानो गैला नैथि रादाबावनो दङ गोजोन्थों मा रादाब फरायनाय जाखो बेलाय मोजां फरायफिन र'लै ब्रेक टाइम सोर फन हरलायखोब्रा हेलौ आंखौ बेदर जाखुमानानै हारा नांथाबाय बरिया मोजां निउस दे बेखौनो ब्रेकिं निउस खालामदो है साला सब समावबो निउस खालामबाय थानांगौ नामाब्रा र आं थांगासिनो साला बे दाउस्रि देलाया मानो बेदर जाखुमानानै हारा नांथालायनाय जानांगौ जाखोब्रा बे मानसिया बारा थिग नंमारालै ट्रेन टिकेट दाननानै खारो हरनोसो नंदोंमोन आं साला सुवारा हारा नांथाजालायबायनो बे आं लिरनाय लाइजामखौथ' बिफाया माबोरै मोनखोब्रा बहा गलांनानै थानायब्रा बे साला नालिखौ बुरखायनो नागिरथारदोंमोन आं अखाफोराबो मालाय दाना दुगि जाथारबाय बिफायाबो देनजारसोलै सानसेबो गोसोथोनो मोना रावबो सिख्लाखौबो खुदनोबो
जाबायसो थु आंनि जिन्दगिया मा बारिनि हाग्रा दांनो खोन्थादों माथो हाग्रायानो मोनसेबो गैया माथो साफासोलाय हाल्ला बिमा बिफाया आंखौ सान्थि दोनमारालै मानो सान्थि दोनाब्ला बिसोरलाय दै खामानि मावनो थिनदों नालाय दसे जिरायफानानै थानोसै आं मावना बायदि खालामनानै साला आंना बिफाया गावाबा बिराद गोसो थोनो हागौ आं दा सिख्ला फोथायनो मोना आरो दै गाज्रि दा मोनसेहाय मादैमोन आब'मोन माखौ गाज्रि मोननांगौ जाखो माबाहाय बिहामजोआ बेदर जानायानो हाराया नांथाबाय हस्पिटालाव लानानै थांनांसिगोन आयो मानोसै जानो न' सिङाव मानो बेदरखौ जाखुमाहैनाय बियो होमबालाय बेदर जाखुमानानैनो हाराया नांथादों आरो बेना बिहामजो गोदानानो बेदर सिखावसो जाबाय होमबा फिसालाखौ लिंहरदों आं दाबो मोनफैयाखै माथो बोरो मानसियालाय न' सिङाव दङ आपि ओइ आपि हाला सुनियासो बाला फैखाबाय नै मानसिया हमर' आफा लानानै थांदो हा बेदरखौलाय मानोथो खाखुमालायनांगौसै मोनजाफेरिथां माथां खुगाया हारा हाबजालायबाबो जेनथारा दे थांदो फै आंहा खामानि बिराद दंबावो मा खालामना लायोब्रा दाउस्रि नोंलाय गाखोदो हमर' आफा दा फैबा सिनि साफात लाबोफाबानो जाबाय जागोन दे हाब हामफे बिहामजोआलाय माथो नोङो सिखाव साइससो बेदर खावना जालायनाय गोदानखाय बिनो लाजिदों खोमा साबधान थाहाय दानि बिहामजोफोरा देन्जारसो जायो नायनोसै माबायदि जायो फिसौनि मोखां नुबानो जाबाय आंहा दे जिरायथ' साहा फुदुंना लाना फैनि आं आयु माबायदि मानसिया बेलाय बेदर खावना जानानै हारा नांखालायनाय हारा मोजां जागोन बायदि मोनाखै आं बेनोथ' आरो दा बुंबा जोंफोरखौ रायखुमादोसो होनगोन जों रायखुमाफेरानो आंथ' मालाबाबो रायखुमायाहाय रावखौबो जोंलाय रायखुमाखाया माथो हनै बिमाया साहा लाबोखौ सिरि थादो थैद मानसियाखि बिदि जायोलै मानोलाय बेदरखौलाय मोनजाफेरिथां माथां थ्रोब सोनानै लानांगौ दा मोनबायना मस्लाया जाखुमानायानो मोनबाय दा नोंहालाय आइना बिनानै जानो हायामोन नामा मा होनखो खैना गोदानानो बेदर खावो नामा होमबा लासिंसिं खालामगोनलै नों आंखौबो साननैसो भद्र थाथ'ब्रा बिराद गोदाव सोराव खालामोलै नों आंखौबो जेरै थादो बांद्राय रायलायनांला सहैखासिगोन डक्टरनाव आच्छा सोंलाय गोसोम बिबार दङना गैया गोसोम बिबार दङना गैया गैयानो सार मानो गोसोम बिबार गैया बेलाय मानो दोनाखै गोसोम बिबारखौ सार गोसोम बिबारखौ मानसिफोरा बाहाया बेनिखायनो गोसोम बिबारखौ दोना बारा मार्केटाव बारा सेलबो जाया गोसोम बिबारा दोननांगौब्रा साफा सानैबाबो लागोन ना दालाय गोसोम बिबारखौलाय बहा मोननांगौ जाखो आंलाय खालि गोमो गोथां गोजा गुफुर बेफोरखौल' दोनो गुफुरफोरखौल' मानो दोनो गोसोमफोरखौबो दोननांगौ ना ओइ दौ बेलेग दखानाव नायग्रोनोसै आंहा दिनै हांग्रि मोनदिनि थाखाय गोसोम बिबार हैथारनांगौ आं कलेजाव थांनोसै कलेजाव थांनोबाथ' मोजाङानो कलेजाव थांनो होननानै अबेबा पार्कआव बेरायहैयाबानो जाबाय आरो ओमफ्राय मोदोमालाय दिनैलाय मा एसे गिदिर जाखो जायाखै मा ना सिङाव माबाफोर गस्ला गानदेरबावदों हा कलेजाव थांनो होननानै बहाबा हौवाफोरजों बेरायहैयाथ' आइ मा जात दोनबाय थायो गावासो गोरि सिख्ला समाव बिदिमोन आरो आं बिदि नङामोन आंनि लोगोफ्रासो बिदिमोन बेनिखायनो मिन्थिथारो आं हा दख'नाया खुलाय मा गानदों नों दख'ना सिङाव लंपेन्ट गस्लाफोर गानाखैथ' ओमफ्राय बेगाबो माथो बा फरायसालियाव थांनाया बिदि बेग लायोना पार्टियावसो थांनो नागिरदों ना कलेजाव थांनो नागिरदों नोंहा आइ नों मानो बिदि बुङो जोंना क्लासा बारा गैखाया फिल्ड स्टाडिसो दङ आयै आच्छा फिल्ड स्टाडि होननानै बहाबा बेरायहैयाथ' बेराया मा बेरायाबाथ' मोजांनि बाथ्रा ओमफ्राय दख'ना सिङावसो मा गानदों बाजै आदाया माबार ओंखाम संनो खोन्थादों मानो दिनै न'आव फैनाया गोबाव जागोननो बेनिखायनो ओंखाम बिहरदों आदाया दे जागोन आयै आंबो थांनोसै आइल' नों फिल्ड स्टाडि होननानै बबेबा पार्कफोराव खना जिरायहैयाबानो जाबाय जिरायहैया मा दानि गथ'फोरखौ मेल्ला नुयो आं पार्कफोराव जि बिरि सिग्रेट सोबखावदालाबायनाय सेंग्राबाबो सिख्लाबाबो गावनि फिसाजोखौ सोबनाय नुवाखै गावनि फिसालाखौ गाज्रि लोगोफोरजों बेरायनाय नुवाखै होननानै मेगन मिसिनानै फोथायनानै थानो हाया दानि जुगनि गथ'फोरखौ बे सावगारिया दाबो फैया फिल्मासो ससे थांलायसिगोन बियो एफा गोबाव जोंलारि आयौ एसे गोबाव खालामो आरो नोंलाय कलेजनि इउनिफर्मखौलाय मानो गाननानै फैखो आइया ओरैनो हगारहरा माथो बेनिखायनो कलेजनि इउनिफर्मखौनो गाननानै फैदों आं सिङाव लंपेन्ट गानखादों आं दख'नाखौ बेगाव सोनोसै बे दख'नाया बेगाव हाबजागोन आरो हाबजायो जेबो नङा दे होमबा दख'नाया गानस्लायदो र' होमबा आं बै हाग्रायाव थांनानै गानस्लायहैनि बाप्पावाय बहा थांनो ओंखारदों नोंलाय लोगोफोरजों बेरायनो आच्छा सोर लोगोफोरजों नों आंनि बिफा नङा आंनाव जात सोंबाय थानाङा
बावै मा राव जाखोलै बे आंनि आइ आफायानो इसेबां सोङा नोंलाय मानो सोंनांगौ है जोंलारि मा एसे खुगायालाय बानलु बायदि गोसाब्रा जोंलारि थुदो थांनोसै बावै माथो नोंबो दंलै फावगालि बहाबाफोर बार्थडे पार्टिसो जानो थांनो नागिरदों नामा नोंसोरलाय नङाहाय जों मुभिसो नायनो नागिरदों बा मा मुभि नायनो नागिरदों नोंसोरलाय माबा फिल्मनि नामानो थांनानै सोंहैनो बावै मा थांनानै सोंहै फिल्मनि नामलै ओइ नों मानो खोन्थानांगौ दे बिनो आंखौ मुभि नायनो नागिरदों होननानै बियो आइनो खोन्थाबाबो आइया बिनि खोथाखौ लाखाया बेनिखायनो बेनो सैथो खोन्थादों नंगौ नामा औ जोंहा मुभि नायनो थांनोसै नोंहा थादो दे इन्जय खालाम साला मालायफोरनि बेरायनो थांनायफोरखौ नुबा गोसोखौ खासिब मोनलायोलै जोंबो बै समाव ज' बेरायहैयोमोनब्रा नाथाय बे बैसोआ सेंग्रा फिसाफोरजोंबो बेरायथाव जाया हिनजाव गोनांफोरजोंबो थाथाव जाया आं बायदि बैसोनि हाबा जायै मानसिफोरखौबो बारा मोननो थाङा जेरावबो थांनो लुगैबाबो मोना ओरैबायदि बैसोआव गोग्लैबायलै आं हाबा खालामाबा जानाय नंला बे सुवादा बिनानावखौ हरमारगोना हरमारलाब्रा माथो दाउदैयाबो मेसेज खालामबाबो मेसेजखौनो नायाबो दुम्फाखौसो लानांसिगोन बायदि मोनबाय आं दुम्फाखौ फथायनायनि सिगां बिनानावखौ फथायग्रोनाया मोजां मानो होनोब्ला फिथाइखौ मोनजानो थाखाय रोदायाव दै लुनांगौनो बेनिखायनो बिनि बिनानावखौसो फथायग्रोनोसै आं मा होनदों माथो रायखांनाय लोगो लोगो गुरब्लि नुजाफैबायलै आंखौलाय मानो रायखांदों नोंलाय नों मानसिया रायखांजाथावथावथारना आच्छा गोबोरखि मानो गोबोरखि बुथुमदों नोंलाय मैगङाव हासार होनो नांगौ बेनिखायनो बुथुमदों आं ओमफ्राय नों मा बुंदोंमोन मा बिनानावखौ फथायनो मा होनदों नों खोनाबायसो होनबा नों माने दंफाव बैसोआ जायाखै नङा जाबायना आंना आरो आंनि फालेङा माने बिसनाया बिराद गिदिरनिफ्राय गिदिर जागासिनो दङ बेनिखायनो नोंनि हेफाजाब नांगौ फालेंखौ गुसेब खालामनायाव आरो मा होनदों नों बापावाय मा खालामखोलै नों दंफाव जानला मानला बुंना लानाङा नों आंखौ फालेङा देरद्रायबाय फालेङा अरद्रायबाय मा खालामनानै होखो बे माखौ एसेबां हाजोखौहाय अमा राजा आंनि अननायखौ नोंनो जासिदोंब्रा नैबे बिबारजों आंनि अननायखौ नोंनो बावदों आं नुवाखै आं बेसेबां नागिर नों बायदि बिबार लानानै फैदों आं बायदि गोसोम बिबार गोसोम जाखो मा जाखो गोसोमाबोथ' समायना दङना बिनिखायनो हाया नोंनि थाखाय गोसोम बिबार लाबोनानै फैबाय आं दखानिजों थिगसे नांलायखादों आं मा होननानै नांलायखो नोंलाय मानि थाखाय गोमो गोथां गुफुर बिबारल' दोनो होननानै गोसोमबो दोननांगौ होननानै रायनानै फैदों आं माथो आंनि अननायखौ नाजावदो आरो नैबे बिबारखौ लादो माइ हांग्रिमोनदि फिसालाफोरासो नुबायहाय दोनदो बारु थाइबानि लारु बिराद जानाय बायदि मोनदों आरो माखौबा मा जालायखो नोंहालाय आंखौ सान्दुं गोसायाव हाग्रा दांनो खोन्थादों आवसोरा बेवहाय लिलिमाय जालायदों बेनो आरोना मा बेनो आरो आंलाय नोंनि नोमानो बिबारसो होदों हाबा ओंखाम उखैबायबा खुरना होनोसै आं नाङा जि खामानि दं मावनानै लागो बिराद रमान्टिक जाफुदोंना दे रमान्टिक जागो बिनि उनाव आंनि खोथा सान मासे डिस्टार्ब खालामफैखोब्रा आं जायगायावनो दङ दे आफा आं खोनागासिनो दङ आच्छा बेटा आं नोमानो बिबार होनि थां आं एसे लाजियोना आं बेवहायनो जिरायबाय नोंसोरसो बहा थाङो दां बेटा मासे अख्लाब्रा दे जाबाय ओंखाम खुरैनि आं मा बेटा माखौ एसे जोंहाबखो नोंखौसो थिगसे रागा जोंनांगौ आं नोंनिसो लाइजाम मोनदों आं आफा आं नोंनिनो लादों मिथिबायना नों आंखौ रायना लाब गैयाथ' नोंबो सेंग्रा समाव बिराद गाज्रिमोन ना नों नुदों नामा औ नुदोंखौनो होनजायो बे लाइजामखौ आखाइ हानो होननानै लिराखैमोनथ' आफा आं सिख्लाफोरखौ ओरैनोसो आंनि सायाव फाग्लि जाथों होननानै लिरदों आच्छा दुखु मोनथारबाय होमबा दुखु मोनदोंथ' आरो दुखु मोनो नाङा बेटा नाथाय दिनैनिफ्राय मोनसे खोथा खोनासं नों रावखौबो गोसो थोनो मोना मानो होनोब्ला गोसो थोनाया मोनसे पयजनसो बेखौ लोंफ्लांनानै लाबाथाय फाहामनो मुलि नागिरना मोननो गोब्राब जायो आं गोसो थोनायाव फेलेंबो जादों गोसो थोनायाव थगायबो जादों बेनिखायनो नोंखौ दिनैनिफ्राय गोसो थोनो होआ आं खोनाबाय औ फुल एन्ड फाइनाल दिनैनिफ्राय नों रावखौबो गोसो थोनो मोना बे आंनि अर्डार नाथाय नुथाय गैया आं मोजाङैनो बुंदों नङाबा आं बायदि थगायजागोन आरो मोजां मोननायाव फोथाय खेबस' खालामजागोन नङाबा थार मोजां मोननायखौ मोननाय नङा आं जाबायदि दुखु जानांबाय नोंखौ दुखु जानो होआ आं एमाव बेटा बेनिखायनो नों रावखौबो गोसो थोनो मोना मिथिबाय गावहा गोसो थोनायाव फेलें जादों गोसो थोनायाव थगायजादों आंखौसो गावनि रुल हिसाबै थाबायनो खोन्थादों मानिया माथों आच्छा लोगोफोर भिडिअखौ नायबाय दङब्ला दे लाइक मोनसे होलायदो ओमफ्राय कमेन्ट मोनसे खालामदो कमेन्टखौथ' फरायबाय थाखायो मोनसे कमेन्ट हरोलाय माने खायफा कमेन्ट हरो आरोना जे दुम्फावनि लाइकजों एखे जाथारदों खोमा होननानै बे भिडिअआव
जोंनि रावनिबो लाइजों एखे जाया बे समाजारि मोनसे एन्टारटेनमेन्टसो मिथिबाय लोगोफोर आरो सोरबाफोर गोदान नायफैदोंबा हाबसनबायदोंबा दे साबस्क्राइब खालामनानै गालां फैबाय थानाय समाव इन्टारेस्टिं भिडिअ लाबोगासिनो दङ लोगोफोर एसे नेनानै थाथ'दो